हेलो लोगोफोर आंनि गोदान चेनेलाव नोंथांमोनखौ बरायनानै लाग्रोबाय आङो आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायगोन होननानै आरो भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक शेयार खालामनानै होबानो जाबाय आरो उननि भिडिअखौ नायनो थाखाय आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय लोगोफोर थ' बिदिब्ला आंनि भिडिअखौ नायलांबाय थादो नाय लोगोफोर जोंहा ओंखाम जानो नागिरबाय नै जोंना हौवाया जाग्रोबावबायसो नुबाय सोबावला लाजिबावबाय salah asli no orang ngerjaibra. Mari. Jalan nuau, barai. Salah aku lu. Bijak ni ang panas aku jalan macam ni. Ay kasih panas. Bezanसै नैबे दालि नैबे मैद्रु फान्थाव सालाद जागारसै मिरामिस बेदर गैया दे बाबुखौ गामियाव लायनो थांसै बाबुआ जोंना गामियाव थांदों बेरायनो बिमायं जानायजों थांफादों आरो बेजों लोगोसे आङो बाबुखौ थुखैनो माखासे मैगं मुलिफोर बिलाइ मुलि गोथां खांगोन बेखौबो देखायलांगोन आं नोंथांमोननो नायलांबाय थाबानो जाबाय लोगोफोर Obe baba. Nai mister. Zayo. Rak hande baba deh neng bawang taruh deh. Nah gini deh. Aisyah. Uts. Bilek. Lekna bilek. Lekna bilek. Obe lekna bilek mami. Bilek. Beku mana? Lekna bilek. Kurli kusna ko mami. Kurli kusna. Ayo bawa cukutai. Nabi ko buhuyo. Luar sana. Ko manggar lewa ko ba. Manggar luar tu ya. Ripuji bendeng. Bero ripuji bendeng alai. Nabi bilek. Beku na ripuji bendeng a. Oh yang bisa saya. Beku. बेफोरजों खांनानै थुखैबा उन्दैफ्रा एसे बेरेनाया खमाय जाहैदों आरो देहायाव सिथर सिला जानाय बेफोर जानो हाया आं समाय मामिखौ खांनानै थुखैयो जोंनि बाबुनाव दिनैसिम सिथर सिला जेबो जाफेराखै मानलुनाय मानाय बेफोर गैफेरा दा ओंखायनो आं बिदिखौ समाय खांनानै थुखैयो आरो नाय लोगोफोर दहाय फुदुंनाया दैया बेनो बेजों थुखैगोन बाबुखौ फुदुंबाय नैबेखौ मा बुस्थु दे नैबे माबा जाबाय माबा मा होनोमोनलाय बेखौ बिलाइ बिस बिलाइ होनो बेखौ बिस बिलाइ होनो बुरिसा नै बियो दै बेबो दै ओमफ्राय बे सिम्फु नै साफुन ओमफ्राय दैला दै फुदुंनायालाय मुलिया अबे मुलिया बेलाय ना आं बेजों दुगैगोन होनदो आं बेजों दुगैगोन नों मोनामसुलाय नै सोरबा सुनफैबाय हनै जों दुगैनायखौ हनै आं दुगैगोन लागायजागोन बे बिदि खालामलायो दुगैनो होन जाम्बा Udah kunci nama apa? Baru pun dah lagi kena sedang. Kiki pun agak orang. Ni kena pun kita main deh. Bukan kita main. Ada apa tu ni? Lah, itu tu bahan tu kita main. Oh. Lah tu pun. Ani kan main deh. Ani ada lagi deh. Ani ada lagi. बिदिखौ एसेयावनो दोनथ'सै बिदिब्ला लोगोफोर आं सान्दुङाव बांद्राय नायनो हाया मेगना ओंखायनो बेयावनो दोनथ'सै भिडिअखौ जुदि मोजां मोनदोंबा लाइक खालामदो शेयार खालामदो आरो उननि भिडिअखौ नायनो थाखाय नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाब्लानो जाबाय बिदिब्ला थेंक इउ बाय